Baba. Biyo? Biyo. Ma khusi? Dे minलाय? Ay. नै अमा बिबु रुगासिनोलाय बिबु बिला आंहा नै बेखौ एवजानोसै सजना बेसरारि बेवहाय गोसोमबो गुफुरबो ओमफ्रायहाय बानलु दं सामब्राम दं ओमफ्राय सामब्राम गुफुरबो दंजोबो आरोना बेयाव सेस देनानै लाजोबखाबाय दा संनांसिगौल' गोथाव संनानै जानोसै बेखौ आंहा हेल' लोगोफोर वेलकाम बैक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय नै आं संनाय खावनायनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामनाय जाबाय आरोना ओमफ्रायहायथ' नायलांसै दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो जस्ट नायलांबाय थाबानो जाबाय दा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर आङो खामानिफोरखौ एसे फुंनि खामानिफोरखौ एसे मावखांजोब्बाय ओमफ्राय बिनि उनावहाय नै आङो संनाय खावनायखौ एसे जागायजेननो सानबाय आरोना दा बेनिफ्रायनो जागायनोसै नै आङो मावनानै लाग्रोसै बांद्राय माबाबाय थाथ'ला रेसिपिफोरखौ आङो उनावहाय खिथानोसै आरोना दा नै संनानै लाग्रोसै नै आंना ओंख्रिया मोनबाय ओमफ्राय नै माबायाव फुरगेवगेव हालदै होदों नङा माबायाव फुरगेव केमेरायावसो फुरगेव नुदों बेयाव बांद्राय फुरगेव नुवाखैना बिदिनो जाखायो जाबाय जागाथाव जाबाय नै अमा बिबुआबो रुखांबाय ओमफ्राय बेखौहाय नै दासो माबागासिनो हागासिनो गासिबो होजाजोबो बे नों मा गेलेगासिनो एसे दै सारदों न'नि जाखामलै बेदराव सारसै गोलैयो थौ थांसै थौ गोलैयो जाबाय थौ मैला जाबाय खानाय सिनसै थौ नों गेलेबायसो थादों नै दै सिजोब्बाय खानाय सिननानै दुगैनोसै दे थां मामाया लिङै थां खानाय सिननो लिङै थां खानाय सिननायनि मामाखौ लिङै थां लिङोना लिङैया लिङानो हनै लिङैसै लिङैदो थां लिंनानै लाबो दे मामाखौ नै थांफायाबालाय गिनानै फैफिनो बियो नायनो नों गिदों नै बेयावबो आरोबाव फोरानबावबायसो अमा बिबुखौनो अराव हांनानै नै सान्दुङाव एसे फोरानबाय दा हा नै चेयारा ओरैनो दोननाय जायोमोन नालाय बेफोरखौ नै फुगारस्रांजोब्बाय आङो चेयार ओमफ्राय नै टुल बेयो ओरैनो थाबाय थानाय जायो नालाय ओमफ्राय मानसि फैबाथाय मालाबा ओरैनो फुगारस्रां मास्रां होलाबायनाय जायो ओंखायनो सम फुगारनानै दोनाबा जाया आरोना बेयाव जिरायनाय जाया नालाय ओमफ्राय ओरैनो थाबाय थानाय जायो आरोना बेफोर चेयारफ्राहाय नै टुलफ्राबो नै गंसे दंबावोसो ओइ मा फाव जाखो नोंना मा गेलेदो नोङो इसोर मा गेलेदों नै बे साइकेल गंसे सुखांबाय दंबावो गंसेबाव बेखौ फोराननानै दङ बेखौ मालाबा गेलेलाबायो नालाय बियो बेखायनो सुनानै दोनखाबाय नङाबा हाद्रि जानानै थायो नै बेखौ मोनसे बेखौबो सुनानै लाग्रोखानोसै सम मोननायाव आयौ माथो ओरैनो दोनबाय थानाय जायोना ओमफ्राय हाद्रि गुफुनानै थाजोबो सेस नै थाम्फै साबनानै थाजोबबायमोन बेवहाय सुनानै दोनसै गाखोखाला बेयावथ' उन्दै गोरलैनिसो नालाय गाखोखाला बेयाव मा दङ दहाय धाबानिफ्राय बिहरजोबनाय बियो बथलफ्राहाय बैसागुनि सोनानै दोननो आराम दै गुदुंजों सोमनानै दोननानै दा सुजोब्बाय आरोना बेखौहाय साफानो नै बेबो मोनबाय अमा बिबु बिथैयाबो जि साइज जाबाय नै मोदोमफ्रुनो कुकारावनो संदों बेखौबो दोनसै गावखौ सारनांगौनो नै
Vậy, udah sát deh, udah deh dugain saya, apaan sih? Udah mah dong? Naik kan, sarat sini ya. Deh, dugain dude, jabai, gelenw jabai, kebai. Ya, nembus puja deng. Naik hala, erina hurlay. Mabai di puja ini nge? Uन्दुनानै सिखारदों दासो. नायनि मामे माबायदि बुहुत जायो आंनि लुथुआ आंनि सुनुआ माबायदि बुहुत जायो नायनि आबैयासो बुहुत जायो ए नों जाया बुहुत जाया नोङो ए नों बुहुतखौ गियो ना गिया गियो ए गियो ए आबैया बुहुत जायो थोस आबैया बुहुत जालाबायोहाय नों सिखारोना सिखारला सिखारला बाबाय बाबाय अ नै आबैया माबा खालामदों फै नायनि फै नायनि फै आबैखौ फै फैदो नायनोसै आबैखौ आङो नैबे बुस्थुखौ जानोसै थालिरानो थालिर जानानै दं जायगाया नै मौसुमि लाबोदोंमोन आङो दाख्लैनो फिसालानो जाहोनो होननानै ओमफ्राय बांद्राय मोजां नंलानो बेखायनो आङो जानोसै बेखौहाय नै सावबाय आङो नै बेखौहाय बाथोन देनानै जानोसै सामब्राम गुफुर बानलु आरो नै बेयावहाय दङ गंगार दुन्दिया मोदोमफ्रु जानोसै देनानै लाबाय बेखौ आलदा खुरैयावसो लानांबाय सासेयाबो नै जाफाबायना बानलुसो नै हा होनो बानलुआ आयौ इसोर मा जाखो बेलाय सोर फोरोंदों ए मारै खालामो औ उन्दुनायनि सिगां हाबफा होनदों र'दै आं नोंखौ मोनसे जिनिस सोंनि आङो दाख्लै नोंखौ मोनसे जिनिस फोरोंदोंमोन ना बेखौ नों गोसोआव दंना गैया दै आं सोंनि नैबे सोरमोन दे बेखौ खिथागार भुतनो सोर बेलाय ए भुतसो होनग्रोबाय मामिसो आंनि फट'खौनो भुत होनदों आवगोलनि सिख्लानि खानाय गुरि गुरि लानाय नालाय मेगनाबो लेन्स लागायनायमोन नालाय बेखौनो भुतनो ना मोनसे जिनिस सोंसै दे आङो नै बे सोरमोनलाय ओमफ्राय सोर बेलाय बावबाय नोङो आं फोरोंनायखौ होनलाय दे सोर दङ नाहरलाय दे मा सोर बेयो सोर नाय सोर बाबा आया गोसोआव दङ बाबा ए बियो ए बाबा बियोनो नै दिनै डाइरेक्ट होननो रोंगारबाय खिथायागारा दाख्लैनो होननो थिनदोंमोन आङो बेखौ नायबावदो दे सोर बियो सोर ओरै फैलाय नै नायफैद' सोर बियो देखो खिथालाय सोर बियो खिथालाय होमबासो अरेन्ज मोनजागोन नै अरेन्ज मोनजागोन खिथाबासो सोर खिथाफिनलाय ओरैनो जाजोब्बाय ओमफ्राय आंहा नै बानलु बाथोना ओरैनो थाबाय मोनसेल' मोनजाबाय आङो जाजोब्बाय मामिनो होआसै नोङो जाजोब्बाय ए दिनैसो फार्स्ट टाइम फाइनालि मा होननो रोंदोंमोनलाय मामिजों सोर दंमोनलाय फट'आव सोर दंमोनलाय दे सोर दंमोनलाय फट'आव बाबा दंमोन ना नोंना बाबा दंना गैयामोनलाय दं गैया ए गैलानो गैला बाबा दं ए गैया हा अबहाय थांखो
अबाय थांखो गोजानाव दिनै फार्स्ट टाइम बिदि होनफेरदों बियो दाख्लैनो बेखौहाय होननो थिनदोंमोन आरोना आङो फट' देखायनानैहाय खिन्थु मानसिखौ आङो बावबाय सानदोंमोन दिनै माने हारसिङैनो नुनाय लोगो लोगो मानसिया बावाखै आरोना गोसोआव थाबावबायसो ओमफ्राय जै बिनि फट' नुबाथाय माने मानसिया नायनो नागिरा नायहां जायो बेनिखायनो जा गोबाव नांगौ आरोना बेखौ सोंनोहाय आलदा आलदाखौसो सोंग्रोबाय थानांगौ ओमफ्राय डाइरेक्ट बेनिखौ देखायना होबाथाय बे नाया आरोना मानोथाय मिन्थिया गावबो आंबो मिन्थिया आरोना मानो बिदि बियो ओमफ्राय नाया आरोना बियो सिगाङावहाय ओरैबा ओरै खारदिंलाबाय थायो नाया होननानै बुङो आरोना मानसिया मा खालामो माने बेनि फट'खौनो बांद्राय नायनो नागिरा आरोना आंथ' बिदि बुंफेराखै मालाबाबो बेनि फट'खौ दानायबाय माबा बिदि बुंफेराखै आरोना ओमफ्राय थेवबो मालायनिखौ देखायग्रोनांगौ आरोना सिगाङावहाय होमबासो नायो ओमफ्राय बेबो नुबाथाय बांद्राय नायनो नागिरा ओमफ्राय सिगाङावहाय बेनिखौ डाइरेक्ट देखायबाथाय बे नाया आरोना नाया होननानै बुङो ओमफ्राय मानो बिदिथाय बुजिना मोना आरोना बेखौहाय आङो ओमफ्राय जायखिजाया दुस्थ' जाथारबाय दे होमबा लोगोफोर बेखिनियाव दोनथ'नोसै आङो बाय बाय थेंक इउ फर वाचिं दुवा